खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैयाहायथ' जाय NDFB-फोर जेलाव थानाय NIA नांनानै थानाय बिथांमोनखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेलाव लाबोबाय, फैबायबो। थ' बेखौ आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बा आरो तेरा बेखा बाथ्राबो बुंनो सानाखै। तेरा बेखा बुङोब्ला दाना बैसोर एसे बोरैबा मोनहैगोन। बावहाय सोरबा मोनसे आफादाल'नो बा सोरबा मोनसे माबायाल'नो खालामाखै, गोबां NDFB-नि नारा नाथा। थ' दिनै नैबे मोनसेखौसो साननो गोनाङा जानानै फैदों। NIA-नि केस एकर्डआथ' जायाबो नङा, जाबायबो, गोलाव सम जानानैबो थांबाय। आरो जों मैया भिडिअ हगारनाय लगे लगेनो गोबां मानसिया मोजांबो हरदों, गाज्रिबो हरदों। ससियेल मिडियायाव ओंखारदोंबा मोजांखौबो हजम खालामनांगोन आरो गाज्रिखौबो नोङो हजम खालामनो हानायबो जानांगोन। बिमाखौ लानानै बा बिफाखौ लानानै बा बिनानावखौ लानानै बा गावनि बियादै फिसाफोरखौ लानानै खोथा लिरहरगोन, हजम खालामनांगोन, सहायनांगोन। नाथायबा आं मोनसे सासे मानसिया कमेन्टआव, आंनावथ' नङा, बे गावनो पस्ट होदों दे, आं नोंसोरनो एसे खोन्थानि। आं नैबे मोनसे जुमि रानि बर' ना, जुमि रानि बर'आ बिथ' एक्सुवेलि बियो हिन्जाव ना हौवा ना थार्ड जेन्डार बेखौ बुजिनानै मोनाखै। बिनि फेसबुक पेजखौ फल' खालामनानै हो आरो बिनि जेसेबां रिल्स दं आं खावलायदों एज ए अफ्रि हिसाबै एकेबारे शेयार खालामनानै हो बिनिखौ। बिनि जेसेबां रिल्स दं आरो जेसेबां बिनि जियानो हगारा मानो शेयार खालामनानै हो, एसे डेभेलप जाथों आरो बिनि फल'वार्सआबो बारायथों। ओरैबायदि कमेन्ट लिरदों, बे कमेन्टखौ बे पस्ट होनायखौ नायोब्लाना बेखौ मा होननानै बुंगोन? पार्सनेलि सोरखौबा एटेक बा पार्सनेलि सोरखौबा बाथ्रा बुङोबा बे बेलेग बाथ्रा जायो। खिन्थु बिनि बाथ्रा बुंनाया ओरैबायदि जादों, NDFB-आव जायफोर थांदों ना, जायफोर NDFB-आव खामानि मावहैदों, हाबहैदों, ट्रेनिं लाहैदों ना, आरो ट्रेनिं लानानै माने बर' हारिनि खामानि मावनाय, जिखिनि खामानि मावबोनाय ना, बेफोर बाथ्राखौ ओरैबायदि बुंदों जे जुमि रानि बर'आ बेखौ मा होननानै बुंगोन? माने रागाया आं ओरैबायदि जोंदों, दुखुबो मोनदों, रागाबो जोंदों आरो साननायबो फैदों बिखौ मा टाइपनि मानसि जागोन बे, आरो बिनि ब्रेना माबायदि। मेनलि बिनि बिमा बिफा, बिनि गार्जेन, बिनि बिबथै बियादै, बेखौसो सानहैदों आं। बिनि बिबथै बियादैफ्रा माबायदि गियान होदों, नंगौना नङा? दे, NDFB-आवथ' न'आव खामानि मावनो बानानै थांबायानोसै, आबाद मावना जानो थाखाय बानानै बा खामानि मावना जानो बानानै दिनै NDFB-आव थांबाय। आं मानिबाय दे, आंबो सासे NDFB-नि मेम्बार, आंबो हार्डकर केडारखा, आंबो ट्रेनिं लाखानाय 13 बेट्सनि। बे आं जेब्ला आफादाव हाबदों, हयथ'बा बियो बर' हारिनि बिराद सिन्था खालामग्रा जुमि रानि बर'आ। दे, NDFB-आथ' दे खामानि मावनो बानानै, न'आव आबाद मावना जानो बानानै NDFB आफादाव थांदों, मानिबाय। दिनै BLT-आ सोरनि थाखाय नांदोंमोन? आरो BLT-आव जेसेबां, आं BLT-निफ्राय फैदों दे बाथ्राखौ, दे BLT-निफ्राय फैगोन। BLT-आव जेसेबां केडारफोर थांदोंमोन, बिसोरो मा? बिसोरो दिनैहाय न'आव आबाद मावनो जानो बानानैसो दिनै BLT-आव थांदोंमोन नामा? जुमि रानि बर', नोंनियाव रिप्लाइ होफिन। नोङो जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन जुमि रानि बर'आ, बेफोरबायदिनो नोङो होफिन दे। आरो जुदि हायोब्ला कन्टेक्ट नाम्बारखौ आंनो हरनानै दोन, आंनि कमेन्टआव हरनानै दोन जुमि रानिनिखौ। आं बिजों एसे रायलायगोन, रायलायनो लुबैदों। आंनि देरसिनानो जा, जियानो जा, बिखौ
आं एसे बिजों रायलायगोन बेखौ एसे मोजांनो बेखौ सिक्का होनो आङो बेखौ दा बिएलटिआ दिनै थांबाय सोरनि थाखाय थांदों आरो बिएलटिआ दिनैसो हारिनि थाखाय खामानि मावहैबाय दिनैहाय बिसोरो आबाद मावनो बानानैसो दिनै बिएलटिआव थांनानै सिलाय हमहैदोंमोन नामा थिग আছে बिएलटिआबो दिनैहाय न'आव आबाद मावनो बानानै खामानि मावना जानो बानानै बिएलटिआव थांबाय मानिबाय एनडिएफबिआबो दिनैहाय सिलाय हमहैबाय आबाद मावना जानो बानानै दिनै फरायसा आफादा दिनै बिसोरखौ मा होनगोन दा जुमिरानि बर' नोङो बिनि सायाव एसे एन्सारखौ हरबानो जाबाय दिनै फरायसा आफादफ्रा दिनै फरायसा आफाद दिनै जेसेबां सोद्रोमाफोर दं मेम्बार दं फरायसा आफादाव दिनै बिथांमोना अफिसाव थानाया बिसोर न'खरफोर दिनै न'खर बिमा बिफा गैयामोन बिसोरबो दिनै न'आव आबाद मावनो बानानै जानो बानानैसो दिनै फरायसा आफादाव थादों नामा जुमिरानि बर' एनडिएफबिआथ' दे दिनैहाय सोद्रोमाफोरा बिसोर बाबाय बिएलटिनाथ' दे आबाद मावनो जानो बानानै दिनैहाय थांबाय बिएलटिआव आबसुआव थांग्राफोरा दिनै मा होनगोन दे आबसुआव दिनै हाबग्राफोरा मा होनगोन दे आबसुआव दिनै आबसुआव हाबदों दा सोद्रोमाफोर बिसोरखौ मा बुंगोन जुमिरानि बर'आ दिनैहाय हारिनि सेन्टिमेन्ट गैया हारिनि सिन्ताधारा दङमोनबा एनडिएफबिनि सायाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय नङामोन जानो हागौ दिनै सोरबा सासेया एनडिएफबिनि केटारा जानो हागौ दिनै बिएलटिनि सासे केटारा जानो हागौ दिनै एबसुनि सोरबा सासे सोद्रोमाया सासे जानो हागौ एज ए हल एबसुआ नङा एज ए हल बिएलटिआ नङा एज ए हल एनडिएफबिआनो नङा गासैबो एनडिएफबिआ नङा दिनै एनडिएफबिआ दिनै एनडिएफबि जोनोम मोनामोनबा बर' जाथिया थांना थानांगौआ गोब्राब दङमोन आं बेखौ रोखा बुंगोन सोरबा फरायसाब्लाबो दिनै जेबो खालामनो हायामोन बे एनडिएफबिआ दिनैहाय मोनसे समाव सम सफैदों हाथियार लाना जुदि नाङामोनबा बर' जाथि होननानै लानो गिनाय फैगौमोन गिनाय जागौमोन जायगा दिनैहाय एनडिएफबि नङामोनबा बर' गामियानो थायामोन सोरबा बंसि जागौमोन सोरबा राय जागौमोन सोरबा देखा जागौमोन सोरबा आलि जागौमोन जुमिरानि बर' नोङो बेफोरबायदि जानला मानला पस्ट दाहो नोंनि फटकफोरखौ जुदि नायोब्ला आं बुंनो गोसो गैयामोन बेखिनि बाथ्राखौ दिनै सोरबाया दिनै एनडिएफबिआव गोबां दुखु खस्थ' लानानै बाथामोन बायदिया बाथाया मा अबस्थायाव फैदोंमोन बाथाजों आंजों एखे बेच ट्रेनिं लानाय जों एखे ट्रेनिं लादों एखे सानावनो गुलि अरदों एखे मेसावबो थादों जों मोनसे समावबो ओंखारबोदों आरो मोनसे डिस्ट्रिक्टआवबो आङो बिजों बेसे गोबाव थाफानो मोन्दों 9 मास जमा थाफानो मोन्दों बोसोरसे फुरा बिजों थाफानो मोन्दों आं बाथानि सोमोन्दै मा मोनथिगौ बियो जुमिरानि बर'आ एबो मोनथिया बिबो मोनथिया खानाय दोंसेनिबो जेबो मोनथिया बि दिनैहाय बर' जाथिया दिनैहाय बर'नि थाखाय बेसेबां मा दुखु खस्थ' खालामनांदों जुमिरानिया सिन्था खालाम बाथा बायदिया दिनै मा बाथाया बुंदों फंसे बाथ्रा सुइजारलेण्डआव सफैनाय मोजां नांदों आं कुइसन खालामदों माब्रै नांखो सुइजारलेण्डआव सफैनाय बिराद मोजां मोनदों बेखिनि बाथ्रा खारन बेखिनि बाथ्राखौ आंल' बुंनाय नङा बेखौ सुइजारलेण्ड बाथ्राखौ दिनै जोंल' बर' अनलि अफ्रिल' बुङाखै अनलि बाथाल' बुङाखै बेखौ सुइजारलेण्डखौ दिनै गुबुन हारिफोराबो दिनै बुंदों दिनै बै व्यक्तिफोरखौ मानो बुंनो हायाखै नोङो जुमिरानि बर'आलाय टाइटेलासो बर' जानो हागौ नोङो टाइटेला बर' जानो हागौ नों बर' हारिनि फारसे नोङो जेबो सिन्था खालामनाय गैया जों दिनै गावनि व्यक्ति खोथाखौ सानामोनबा नोंलाय सोरमोनलै दिनै बावहाय एनडिएफबिआ जुदि नाङामोनबा आं खुला बाथ्रा बुंगोन एनडिएफबिआ जुदि हाथियार लाना जुदि नाङामोनबा जायनि जाहोनाव दिनैहाय बांला आर्मिफोर बायदिया खाफाल हमनो गोनां जादों सानसे समाव खाफाल हमनो गोनां जादों जोंनि बर'नि दावहाखौ साधारन सासे एसपिआ बुंलायनो गोनां जादों बिटिसिआव गुबुन हारिया दबदबनि खालामनो हानाय नङा आरो बर'फोरखौ गुबुन हारिफ्रा जानला मानला दांनोबो हानाय नङा बेफोरबायदि मानो बुंनो गोनां जादों आरो हानायबो नङा बर'फोरखौ जानला मानला बेफोरबायदि
NDFBनि माखासे सोमावसारनायनि थाखायसो NDFBनि नांनायनि थाखायसो आरो बेफोर नांनायनि खारनाबो दिनै रायजो राजाया दिनै बर' रायजो राजाया दिनै मोजाङै सुख सान्थि थाथों NDFBनि सोद्रोमाया जेल जालांजोबथों जादोंबो थादोंबो एनायै नांना थादोंबो दिनैहाय सोरनि थाखाय थानांदों दिनै एनायै नांनानै दिनै क'क्राझाराव दिनै 53 जन मैया सफैदों बेफोरनि बिमा बिफाफ्रा बेसेबां दुखुजों दं जुमिरानिया बिसोरनि बिमानि गोसोआव हाबनाय आरो न'खराव हाबनाय जायफोर एनायै नांनानै थानाय बेफोरनि न'खराव हाबै नों थाखा फैसा दङब्ला आरो जुदि नों थांनोब्ला आं फैसा हरगोन नोंनो नों बे न'खर बेक्तियाव जुदि गिदिंनोब्ला आं फैसा हरगोन सोरनि गारिखौ भारा लाना थाङो थां आं हरगोन बिनि न' हाबनानै सोंहै नोंनि फिसाज्लाया माबायदिमोन न'आव खामानि मावगोन ना मावामोन खामानि मावनो बानानैसो नोङो फिसाज्लाया NDFBआव थांनानै जेल जादोंमोन सोंहै जुमिरानि बर' नोङो आं हरगोन नोंनो आंनि सेनियरबाबो आंनि बैसो देरसिनब्लाबो 50नि देरसिनब्लाबो हरगोन आं नोंनो बिमा बिफानि बिदा फंबायनि बिखाखौ दांनाय जायफोर एनायै नांनानै जायफ्रा दिनै खानाय बेसेबां गोलाव गोलाव जानो थानांदों बेसेबां दुखु दंबाय बेफोरनि सायाव सान बेफोरखौ एसे दुखु खालाम जोंनि बिबथैनि बैसोनि समान हाबनानै दं NIA केस नांनानै दुखु नां मोनदों जुमिरानिया बेफोरबायदि जानला मानला पस्ट दाहो आं बुंखायो मानो नंगौ NDFB आफादाबो बहाबा खामानिखौ जाय खामानिखौ मावनाङा बेखौ मावफ्लांदों दिनै BLTआबो जाय खामानिखौ मावनाङा बेखौबो मावफ्लांदों एबसुआबो दिनैहाय जाय खामानिखौ मावथावनो नाङा बेफोरखौबो मावफ्लांदों गोरोन्थिया जायो बुहुला जायो एबसुनावबो बुहुला जागोन सानसे दा बेखौ एसे सिन्था खालामना एसे पस्ट होनाया मोजां दिनै फरायसा आफादाव मानो अफिसाव थायो बै अफिसाव थाग्राफोरा बिमा बिफा दंना गैया आरो बिसोरो हा हु दंना गैया मावना जानो थाखाय बेखौ कुइसन खालामदो जुमिरानि बर' आरो जुमिरानिनि जाखिनि फेसबुक पेज बियो फल'वार्स नागिरदों फल' खालामनानै हो बयबो आं स्क्रिनावबो होनानै दोनदों बा थाम्बनेइलावबो होनानै दोनगोन आरो बिनि फट' बिराद बिनि फेसबुक पेजाव हाबनानै नायोब्ला मानसिया 2 नाम्बार धान्दासो बियो मोजां मानसि नङा बिदि मानसिखौ ओरैबायदि साजा होखानांगौ थाव गोथां फुननानै बेदलाब होनांगौ आरोखि थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय मैयानि जायफोर NIA नांनानै बा क'क्राझार जेलाव सफैनाय बिनि भिडिअ फुटेजफोरखौ नोंथांमोना गासैबो नुखाजोब्बाय बा बिनि सायावथ' आरो मा बाथ्रा बुंबावनो बिनि देरसिन आरो दुखुनांथावना गैया दिनै जेसेबां दिनै जायफ्रा मैयानि दिनाव बिमा बिफा बा बिदा फंबाय बा फिसाजो बा फिसाज्लाफोर दङमोन जायफ्रा थांदों बिसोरनि गोसोआव गाबनानै फैनांदों जों दिनै उदाङाव दङ मालाय मा जानो बैसोराबोथ' फेमिलि दं जों दिनै बेफोरबायदि आरामाव थाया मालाय मा जानो जोंनि गोसोआव एसेबाबो गोजोन गैया जोंनि जेसेबां मा रन्जन दैमारिल' जों रन्जन दैमारिखौ प्रेसिडेन्ट होननानै सब समाय बुंबाय थाबाबो जानाय नङा बिनि अनगायै जों NIA नांनानै थानाय जायफोर सेंग्राफोर दं बेफोरनिखौबो साननांगोन जों थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहाय दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि